थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय। बेजोंनो बारग' एनडिएफबिफोरनो 4 लाख राङै थांना थानायनि राहा एबा रिहेबिलिटेसननि मुङै होनाय जादोंमोन। नाथाय नोंथांमोना बै समाव जोबथेसालियाव दंमोन। बावैसो सान सिगाङावनो नोंथांमोना जोबथेसालिनिफ्राय बेल लानानै दा उदां अख्राङाव दंथ'यो। दा नोंथांमोना माबायदि हालोदाव दङ रांखान्थियारि? दा जोंनि हालोदा एथबां मोजां नङा, जिहेतु माने गभर्नमेन्ट तरफनिफ्राय जे सुक्ति जानानै थांबाय, बेजों रिहेबिलिटेसन हिसाबै 4 लाख करि होदों। बाहाय जोबथेसालिनि भारानिखौ आं बुंनो थाङा, जोबथेसालियाव थानाय सुबुंफोरनि थाखाय आं बुंनो थांगासिनो दङ। बे जाहैबाय जेनेबा हमनानै ला 4 लाख करि होनायनि खोथा होनदों। नंगौ, सैथो बाथ्रा बियो। माखासे मानसिया मोनबाय, माखासे मानसिया मोनाखै, आरो सोरबा सोरबा नामानो गैया बे रिहेबिलिटेसनाव जे 4 लाखनि खोथा बुंदों। बियो जोङो बिनिनो खामानि मावगासिनो दङ। बेखौनो लानानै जोङो जोंनिनो इएम सार, बारग' इएम सार बुंनांगौ जानानै फैबाय। मानो होनबा एमसिसि नांनानै फैबाय, मडेल कड अफ कन्डाक्ट। ओमफ्राय बे समाव इएम जानानै दंमोन सारा। बे जोङो 7 थारिखआव रनजित बसुमतारी आलियास बिआर फेरेंगा सारखौ जोङो लोगो हमहैदों 7 थारिखआव। लोगो हमखांनायनि उनाव जोङो बहुद खोथा सावरायदों। सावरायनायनि उनाव बे सारा बुंदोङो आङो डाइरेक्ट बसजोंनो रायलायहरनि। जोंनो अन दा स्पटआव दङ, रायलायहरदों प्रमद बर' सारजों। रायलायहरखांनायनि उनाव 8 थारिखआव जोङो लोगो हमनायनि खोथा जादों। जानायनि उनाव जोङो लगालग जोङो 8 थारिखआव जोंनि लोगोफोरखौ बाय फन जोङो कल खालामहरबाय। बिसोरो सफैबायबो, सफैयाखै नङा। बड'लेण्ड गेस्ट हाउस, जिहेतु फाग्ला बाबानि एसे सिगां, कारिगावनिफ्राय हाबबा फाग्ला बाबानि एसे सिगाङाव बड'लेण्ड गेस्ट हाउस दं, बाहाय जोङो ज' जादों। बेनि उनाव बुंबाय गावनि रेस्ट हाउसआव जोङो फैयै फैयै सफैबाय। मथा मथि जोङो सारमोनजों सावरायनाया मथा मथि जोङो 11टा 12टा जादों। आं एक्जाक्ट टाइमखौ गोसोआव गैया, 11:30 12टा बा 1टासो जाहैदों आरो। बे समाव सोर सोर दंमोन? रोनगोरा सार, एमपि रायजो सभानि, ओमफ्राय इउजि ब्रह्म सार केबिनेट मिनिस्टार दंमोन, सिएम सार प्रमद बर' सार दंमोन, ओमफ्राय इएम फेरेंगा सार दंमोन। लोगोसे जोंनिनो बारग' एनडिएफबिनि दा वेलफेयारनि सेक्रेटारि बिथाङा दंमोन, दानसोरां सार। बेनो लिड खालामदों। लिड खालामनानै जोंजों सावरायदों। सावरायनायनि उनाव जोंखौ वेलकाम खालामदों बिसोरो। उदां अख्रांनिफ्राय फैबाय होननानै जोंनो आर'नाइ गांफा गांफा सोदों, उदां अख्राङाव फैबाय होननानै। बिनि उनाव जोङो रायलायै रायलायै जोङो माखासे एजेन्डा लानानै सावरायदोंमोन। सावरायखांनायनि उनाव जोंनो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन। सिएम सारा खुद गावनो माने 8 थारिखआव जों सावरायदों। 8 थारिखआवनो बुंदों जे दे बिदिब्ला जोङो नोंसोरनो 1 लाख करि जाहाथे बे न' थ' लुनो बा थिं गब्लंफोरखौ मोजां खालामनो, अखा हाबा जाहाथे सेरा, बिनि थाखाय 1 लाख अनसुंथाइ सोलिथनो थाखाय होनो राजि जादोंमोन। बेबो 20 थारिखनि सिगां। बिनि उनाव बियो बुंबाय जे नोंसोरो गावबागावनि एकाउन्ट आरो गावबागावनि एकाउन्ट गैयाब्ला न'खरनि जिखुनु सोरबा सोद्रोमानि एकाउन्ट नाम्बारखौ होना हर। जोङो हरदोंबो हराखै नङा, जोङो अरिजिनेलखौ जास्ट कालार जेरक्सिं खालामनानै जोङो हरदोंमोन। ओमफ्राय दानसोरां सारा नेक्स्ट दिनाव फन खालामनानै बुंबाय जे नोंसोरो डिटिपि खालामना हर। न' डाउट जोङो डिटिपि खालामनानैबो हरदों। हरखांनायनि उनाव नेयो 19 थारिखआव जेब्ला जोङो कल खालामो, प्रमद सारा बुंबाय दिल्लीयाव दङ, बे हिसाबै जोङो बेखौ लोगो हमनो हायाखै। बिनि उनाव फैबाय 20 थारिखआव जों खबर लाबावबाय। खबर लाबा बुंबाय आं बावनानै दंमोन। दानसोरां सारा बुंदों दे बे बाथ्राखौ, जोङो बावनानै दंमोन, दे आं दा रायलायगासिनो दङ। बिनि उनाव रायलायखांनायनि उनाव बुंबाय दा जाथ'नाय नङा, इलेक्सना बायखांनायनि उनाव नोंसोरनो जोङो 1 लाख करिखौ हरगोन होननानै बे बाथ्राखौ फोरमायदों आरो। ओमफ्राय दा दहाय आङो एसे थालांनाय बायदि मोनदों। बे जोंनि सेक्रेटारि
सारनि बिबुंथियाव दा आं बेखौ फंनैसो आं फोरमायनो सानदों जे जोंना सार सेक्रेटारिया बुंदोंमोन जे बे जेलाव थानाय सुबुंफोरनि बाथ्रा जायफोर हाइकर्टआव दा नांसोमनानै दङ एनआइ केसनिफ्राय बिसोरो कनभिक्टेड जादों ओमफ्राय दा बिसनिया केसा ओरैबायदि जानानै दङ दा 16 थारिखआव सेप्तेम्बर 16 थारिखआव हियारिं दङ बे 16 थारिखआव जुदि हियारिंआ जायाब्ला लगालग सुप्रिम कर्टआव खारगोन मानो होनना बुंबा खननै खनथाम अलरेडि हियारिंआ जायाखै डेट लाबाय थानायखौ डेफार खालामदों डेफार माने डेटखौ फावसायबाय थादों बे हिसाबै चिफ जास्टिस हाइकर्टनि चिफ जास्टिसनि आखायाव थांदों बे केसा दा 16 थारिखआव चिफ जास्टिस सारा नायबिजिरगोन दा बे समावनो जुदि जेबो जायाब्ला बे सुप्रिम कर्टआव खारगोन सुप्रिम कर्टआव जों आसा खालामनो हाया मानो होनबा जोंनि रन्जन दैमारि सारमोननि केसानो दासिमबो डेफार जानानै दङ माने डेटखौ फावसायगासिनो दङ बे हिसाबै आङो दाथ' आङो जेबो बुंनो हाला सिगां समाव आं खावलायबाय थादोंमोन बा जोङो खावलायबाय थादोंमोन दा जोङो जेबो बुंनो हाला मानो होनना बुङोब्ला एमसिसि नांनाय लगे लगेनो मडेल कड अफ कन्डाक्ट नांनाय लगे लगेनो जोङो जेबो बिसिनि एगेन्सै बा बिसिनियाव रिकुवेस्टबो खालामनो हाला दा बेखौनो मोनसे खावलायो रायजो राजाफ्राबो अननानै जाहाथे जोंनि बे जायफोर फासि नांनानै दं सानै डेथ सेन्टेन्स बे डेथ सेन्टेन्सनि बख'नाय आरो साब्रै लाइफार जाय जिउ जोबथेसालियावनो जोबजानानै दङ बिसोरखौ बख'नायाव रायजो राजाफ्राबो हेफाजाब होयो बेखौनो आङो लुबैयो रायजो राजानिफ्रायबो लोगोसे जायफोर दा थानाय गभर्नमेन्ट बा फैगोन गभर्नमेन्ट बेनिफ्राय आं लुबैयो दा 16 थारिखनि सिगां जोंनो मोनसेल' अनसुंथाइ लुबैदों जायफोर जोबथेसालियाव जोबजानानै दङ साद' सुबुंफोर बिसोरनि थाखाय जुदि सुजुग सुबिदा बा हेफाजाब मोनोब्ला जोङो गोजोननाय मोनगौमोन बेखौनो बुंनानै आङो दिनैनि आंनि बे बक्तब्यखौ आं बाहायनो दोनथ'बाय गोजोन्थों